खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बयखौबो बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबादिनो जोंनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बे आइकनखौ नोंथांमोना गोबारैनो थुलांनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअस हगारनायफोरखौ सिगांसिन आपडेट मोनो। आरो लोगोफोर, नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव। ओइ लावदुम, दाबो जाया नामा देलायनायफ्रालाय? नै आहा रेडि जालायलायबाय। रब्रा मेब्लासोल, लाबार्स दालाङाव थांनायनि खोथा एसे देलायनांगोन ना। आरो नों मिथिखायो सिख्लाफोर लोगो हमनो थांबा जा नारभास जाखायो आङो, ओरैनोबा गिलुं गिलुं मोनखायो आङो। थाब लावदुम, बिथिङाव आंसो थांगोन, नोंलाय थाफानांगौल'सो। आंहा ओरैनोबा थांनो लुबैनाया हाथारला। बेखौथ' मिथिखायोब्रा, नोंनो लोगो हमखागोन। नाथाय आंहाबोथ' स्टेन्ड बाय हिर' जानानै थांनांगोन ना, बोरैथो लरग'ग' जानानै थांनांगौ जाखो। नंनायाथ' नोंगौ लावदुम, नैबे सेनखौ फुन मोनथिबाय, नैबे सेनखौ। बे सेनखौ फुनबाथाय सिख्लाफ्रा फसायैनि खोथायानो गैया। बेखौ फुननाय लोगो लोगो मानसियानो चक्लेट बादि मोदोमजोबो। ओरैनोबा मोजां मोजां मोदोमग्राफोरखौसो फसायखायो ओरैनोबा सिख्लाफ्रा। हाबाब, बिदिबाथ' मोजांलै मेब्ला। हाब, नै माथो 4:30 जाबायानो। फासथायावनो सहैनांगोन लावदुम। दे माबार सहैनांसिगोन। नै बावला सहैखासिगोन दसे उनावनो। 5थानि सिगां सहैगोनलै आसोल। आं थानायावलाय मा सिन्था खालामदों, वार्ल्डनि बेस्ट ड्राइभारानो दङ। जोंनि लेम्बरगिनिया नै लेन्ड जाहैनोसैबो दसे उनावनो। दे आसोल, मोजांल' सालाय, रावखौ उरायहोनाङाल'। ओइ आसोल, आंखौ माबादि नुदोंब्रा? हेन्डसाम नुदोंना नुवाखै? ओरैनो लोगो हमनायनि खोथा आरो नैबे सनानि सेनखौलाय मारैथो नुदों? मोजां नुदोंना नुवाखै? हेन्डसामाथ' हेन्डसामखा नोङो मेब्ला, आंनिफ्राय एसे खमसिनबाबो। नाथाय दिनैथ' हेन्डसाम नुखादों नुखानायालाय। आरो दहायनि सेनखौबो फुनबाय, ब्रेन्डेड सेनखौबो, मानो मोजां नुवा जानो। आरो नैबे सेन, सनानि सेनखौ नै हाइलाइटसो नुदों। जुनियर आम्बानि नुखादोंब्रा आसोल, माहाजोन नुखादों। बे सेनखौ नुनानै फसाया जायो नामा सिख्लाफ्रालाय? गासिबो फसायजोबखागोन। हाब, नंगौ नामा लावदुम? बिदिबाथ' टेनसनानो गैला, सिन्था नट। आरो बे सनानि सेनाथ' 10 तलाखा। बेखौ लाबोदोंमोन आबौआ दुबाइनिफ्राय। आरो आं बे सेनखौ जोबोद गाननो मोजां मोनो। बे सनानि सेनखौ आंनि फेभारेटखा। जोबोद कम्फर्टेबल मोनो आङो बेखौ गाननो। गावदाङा फसायैनि खोथायानो गैखाला बे दिनै आंखौ। ओरैनोबाबो गोसोथोखायो आंखौ। बा मेब्ला, नोंहासो हागौबायलै, नोंनिदि दिनसै। नोंहासो मालाय गोसथोनायखौ लोगो हमहैनो हालायलायबाय। आंहासो रावबो गैजाला, हारसिं बोरै बेबादि थाबाय थाबावनो दे। नागिरनानै होदोब्रा आंनोबो, बोरै बेबादि गारिल' सालायबाय थाबावनांगौ जाखो आंलाय? हारसिंलाय बरिंलाय, बोरै आंहा नायफाबाय बेल' थाबाय थानांगौ जाहैबाय आरोना। आंनोबो नागिरना होदो मोजांखौनो। सिन्था खालामनाङालै लावदुम, आं थानायावलाय माखौ सिन्था खालामदों नोंलाय? आंजोंल' थाफाबाय थाब्रा, आं नागिरना होगोन ना नोंनो। माबादि सिख्ला नांगौ, हलिउद बलिउदखौनो फेल खालामजोबलायलायनाय एक्ट्रेस नागिरना होगोन आं नोंनो। जेबो टेनसन लानाङा। आरो दिनैबो गावदांनि लोगो जाथि फैयोनोलै, बे जाथिखौनो नायबाय थादोब्रा नोंहा। मा टेनसन, नोंथ' नुफेरखायाखै जाथिखौ? नायदो दिनैहाय। ए, बे जाथिया दाख्लै फेसबुकाव नुनाया नामा? गुफुरफुर मेगन बेरग'आ। दाख्लै नुदोंमोनथ' फेसबुकाव, पिकचारफोरखौ नायबाय थायो आं नायनाया। बे फैगोन आरो, मोजांथ' बे फैबालाय। हाब, आंखौसो जाम्बाबासो नुदों नामाब्रा? मेब्ला, ससमाफोरखौ माबादि नुदोंब्रा आंनिखौलाय? मोजां नुदोंना नुवाखै? एक्टर नुखादोंलै लावदुम, एक्टर। सलमान खान बादि। थौदोल' माबार सहैथारनोसै। थेंक इउ आसोल। नै दा बायना होनोसैबो फान्थाया, बिरहोथारनोसै। वाव, जा मोजां नुखादोंहाय ना जाथि दिनै लाबार्स दालांखौ। जा समायना नुखादों। औ, नङाबा गावदां, बोथोराबो जा मोजां जादों दिनै। औहाय, बै हाजोखौ नाहरलाय, जा समायनाल' नुखादों दा, गोथांनो। मासे मोजां, मालाबा बेरायहैनांगौहाय। आयौ, नङाबा लोगो, जा मोजां नुखादोंहाय, मालाबा थांनांगोन। नोंनि मेब्ला एक्टरखौनो जोंखौ लांनो थिनदो मालाबा बेरायहैनो। दे लोगो, जागोन, मालाबा ज' थांनांगौ जोंहा। बेबादि मोजां बोथोर आरो मोजां सिनारिखौ नुबा गोसोआ जा खुसि जायोहाय आंना। गानसो खननो गोसो जालायबाय आङो।
साहा लाबारस दालां खोलाहा समायना हाजो बै नुहुरनाय फैलाव हायेननि गामियानो आंनि गामि आंलाय बर' सिख्ला आंलाय बर' सिख्ला आंलाय बर' सिख्ला हायलालाय हुइलालाय हायलालाय हुइलालाय मोसानोसो गोसो जायो। आयु फाग्लिया मा सेरेंथारखौबोहाय गानखौबो खननो जा मोजां जाखादोंहाय गावदां। माथो दाबो फैया मेब्लामोन नालाय। औहाय फैगासिनो दं खोमा बिसोर फैबाय थासान्दि जोंहा फट'खौनो लालायबाय थानांसिगोन सेलफि लानांसिगोन आरो आंखौबो मोजां मोजां खेबदोहाय जाथि। जाथि नाहरदो दे केमेरायाव सेलफि लानोसै मोजांनो स्माइल दे लोगो दे मोनसेबाव लाबावनो र' नैबे फोसाव लानोसै एबार जा मोजां नुखादों स्माइल दे जाथि एबार आंनि फट' खेबदो दे फुल फट' फेसबुकआव हगारनांगौ ओरैनोबा मानसिफ्रा आन्दायलायनायनि मासे समायना होननानै 5 मिनिटावनो 500 लाइक्स मोनलाय हालायलायनायनि फट' खेबदो दे मोजांनो। जागोन दे लोगो दे मोजाङै पज हो 1 2 3 दे लोगो एबार नैबे पजआव खेबदो दे जाबायना लोगो एबार नैबे पजआव खेबदो दे एबार जिरायनानै खेबजानोसै मोजां नुदोंथ' गावदां जिरायनानै जा मोजां नुखादों दे खेबनोसै मोजां नुदोंना लोगो दे एबार नैबे हायाव जिरायनायखौ खेबबावदो लास्ट खेबबावदो दे लोगो देहाय लोगो दाहाय मेथाइ जाहोनांगोन आंनो आमुल कुलबो लोंहोनांगोन जाबाय लोगो जा बुरजा खेबखाबाय आङो दाहाय आपल'डल' होदो फसायजोबखासिगोन बयबो। नै आसोल मेब्ला सफैबायानो माथो जोंलाय जा मोजां नुखादों माथो दिनै लाबारस दालांखौलाय खालि खालि समायनानो बेबादिनो जाथारनांगौ बोथोराबो गाज्रि नङा सान्दुंबो गैया अखाबो गैया बोरो माथो मेब्ला माथो नुहुराखिसै आं गावदां आरो जाथिखौलाय बेखौनोथ' नाहरगासिनो दंलै आङो लावदुम माथो नुहुराखिसै बै सिगांजोंसो दं नामा र' बै सिगांथिं नाहरनि ए हं नै बै सिगांथिंसो दङ आवगायथिं नुहुरबायना बैलाय हनै गावदां आरो जाथिया मालाय सफैनानै दंखाबावोसो मालाय नै माथो सफैनानैसो दंखाबावलाय गावदाङालाय जोंहा दासो सफैबायलै लामायावबो ट्राफिक जालाबाय थायो नालाय गारिखौबो दाब्रायनोबो हाया नालाय ओंखायनो लेट जाबाय सना औहाय मेब्ला दहायनो सफैदो जोङो 20 मिनिट जालायलायबाय होनदां सेलफि टेलफि फट' लाखांला जोबलायलायबाय जोंहा जा समायना जाखादों दिनाबो दिनै हारसिं फैनो बानायखाय नैबे लोगो जाथिखौनो लाबोफादों आङो बरिं मोननायखाय नों जेबो साननाङा दे मेब्ला डार्लिं जेबो नङा दे आंलाय मा साननांगौब्रा गावदां डार्लिं मोजाङानो जादों नोंलाय बोरैथो हारसिं फैनो आंबोथ' नै हारसिं फैनो बानानै लोगोखौ लाफाखादों लावदुमखौ नोंबो बोरै हारसिंथो फैनो आरो नोंथ' फनावनो खिथाखादों जाथिया फैफागोन होननानै मिन्थिखादों आङो सिगांनो फैफाखागोन होननानै आरो नै लावदुमाबो बेरायथावथाव फैफाबाय जायगा नायथावथाव आरो बेरायथावथाव लाबोफाबाय आं बेखौबो हाय जाथि मारै दं खबर सबर मोजां ना मोजाङैनो दं मेब्ला आंबो मोजाङैनो दं जाथि नैबे आंजों फैफानाय आंनि लोगो बेनि मुङानो जाबाय लावदुम बियो आंनि जिगरि दस हेलौ जाथि आरो हेलौ गावदां हाय लावदुम मेब्लाखौ सोरबा आलदा हिनजावजों लाइन मारिनाय नुबा आंनो खिथादे लावदुम गासिबो खबर हरजोब आंनो माबा माबि उल्टां फाल्टां खालामबा बेनि खबरखौ आंनो हरजोब नोङो जागोन दे गावदां जागोन थोस मा उस्था होनोब्रा नोंलाय गावदां नों थाखानालाय आरो सोर हिनजावजों लाइन मारिबावनांगौ जाखो सोर आलदा हिनजावखौ नायबावनांगौ जाखो आंलाय जाखाया बेबादि सिन्था खालामनाङा नोङो दे होमबा गावदां जोंहा बेहायनो दसे जिरायनानै रायलायनांसिगोन एथ' गोबावनि उनाव नुलायलायनाय ओइ लावदुम आसोल नोंजों आरो जाथिजों बैथिंनो जिरायनानै थाथ'दोलै नेथ'दो जोंखौ जों दसे रायलायनोसै
जाया होमबा? दे जागोन आसोल, नाथाय नोंसोरबा बेसे गोबाव जागोन? ओइ आसोल, आं हारसिं बरिं जाबाय थागोन ना जिरायबाय थानानै मा खालामबावनांगौ जाखो? एसे खिथादोब्रा, मा खालामनांगौ जाहालाय? ओरै थाबाय थानांगौ जिरायबाय थानानैलाय। थोद जाम्बा, मा सिन्था खालामदों नोंलाय? एलायनै जाथि दंना, जाथिजों रायलायबाय थादोब्रा, सिनायलायनानै लादो, मोजां गाज्रि रायलायदो। आरो फाग्ला बे ससमाफ्रा गानब्रा, दहायसो गानबोबाय नोङो, ससमा गोसोमा हमब्रा, हेन्डसाम नुयो। ससमाखौ हमनानै मोजां मोजां रायलायलायबाय थाना, थांलाय फैलाय थाबायबाय था, बेसेबां गोलाव खालाबारसो जालाङा, मोजाङै थांलाय फैलाय बेरायबाय थाब्रा, मोजां गाज्रि रायलायबाय था। दे बिदिबा आसोल, जोंहा रायलायथ'नोसै बेहायनो, नोंस्रा बिथिं थांदो दे। जाया होमबा? दसेल' दानो थांगासिनो आंबो। दे बिदिबालाय। ओइ जाथि लोगो, नोङो बैथिं दसे जिरायबाय थाथ'दो दे, खाथियावनो जों नैबेहाय दसे रायलायबाय थानोसै। आरो नों बरिं मोनबा बे लावदुमजों रायलायबाय थादो, सिनायनानै लादो गावजों गाव, मोजांखाना लावदुमाबो। दे बिदिबा लोगो, बैथिंनो दसे जिरायनानै मबाइलखौनो नायबाय थानोसै आङो, इउटुबाव भिडिअस नायबाय थानोसै आङो। बड'लेण्ड लाइफस्टाइल सेमब्लग चेनेलनि कार्टुन एनिमेसन भिडिअसफोरखौ, गोदान भिडिअ कार्टुन जा मोजां मोजां बानायबाय थायोहाय, इन्टारेस्ट मोनथारो आंहाय, नोंबो नाय। बड'लेण्ड लाइफस्टाइल सेमब्लग्सनि कार्टुन भिडिअसफोरखौ नायहैनोसै आङो दसे। दे होमबालाय लोगो। हाब गावदां सना, बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनबाय नोंखौ नुनानै, जोबोद खुसि जाबाय आं। जा समायना नुखादों नोंखौ दिनै सना, एक्ट्रेसफ्रानो हाखायालै नोंजों रावबो, मासे समायना नुदोंलाय सना। नंगौ नामा मेब्ला सना, नोंखौबो जा मोजां नुखादोंहाय, आंनि ड्रिम बय बादि नुदों, आंनि जिउनि राजा बादि नुखादों सना। नंगौलै सना, नोंनि अनगा आंहा सोरथो दंबावो? नोंनो आंनि जिउ, नोंनो आंनि ड्रिम गार्ल, नोंनो आंनि वार्ल्ड, नोंनो आंनि अख्रां, नोंनो आंनि हा, नोंनो आंनि दै, गासिबो नोंनो जोबखा सना। हाब, एफा मोजां मोनोनो आंखौ सना, आंबो नोंखौ मोजां मोनखायो। नोंनो आंनि बिखा, नोंनो आंनि बिख्लो, नोंनो आंनि उथुमाय, नोंनो आंनि लिभार, नोंनो आंनि किडनि, नोंनो आंनि जिउखा सना। जेरै सबाय ओंख्रियाव अमा, अनला ओंख्रियाव दाउ, नारजि ओंख्रियाव खारै, आरो ना बाथोनाव फानलु गैयाबा ओंख्रिया थावा जायो, बेबादिनो नोंबो आंनि जिउआव गैयाबा आंनि जिउआ थावा जायो आरो सुफुं जाया, खालि जायो सना। नोंनो आंनि जिउनि अक्सिजेनखा गावदां, नों गैयाबा आं थांनानै थानो हाया आरो हां लानो हाया, नों थाबासो आंनि जिउआबो सालु जायो आरो थांनानै थायो। आयु मेब्ला सना, नोंबो आंनि जिउनि H2O खा सना, नोंबो आंनि H2O खा, आंबो नोंखौ मोथो मोथो मोजां मोनखायो। आङो मम' चावमिन आरो अमा गोराननिफ्रायबो नोंखौ बांसिन मोजां मोनो सना। आङो मम' चावमिनखौ मोजां मोनोमोन सिगां, नाथाय बेनिफ्रायबो बांसिन नोंखौ आङो दा मोजां मोनबाय सना, आंनि मेब्ला डार्लिं। नों गैयाबा आं जे मा जागोन? दे मोनसे खोथा बुंलाय सना, नों आंखौ बेसेबां मोजां मोनमारो आरो बेसेबां अनो? हाब, बेखौनो बुंलायलायनांगौ नामा सना? आं नोंखौ जोबोर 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 मोजां मोनखायो सना। बै हाजोखौ नाहरलाय, बैखौ, बै हाजो नुहुरनाया बेसेबां गोजौ आरो गुवार, एसेबांनो गोजौ आरो गुवार, आंनिबो नोंनि थाखाय मोजां मोननाया गावदां सना। उफ, नंगौ नामा सना? औरा सना, जुदि नोङो मोनसे लैथोमा मोनब्ला आङो बे लैथोमायाव अराय समनि थाखाय सानस्रिबाय थागौमोन सना। Wow, Mebla darling, you are so romantic. I also love you to the moon and the back. You are the H2O of my life, baby. Yeah, you are the princess of my life, गावदां baby. सना, नोंनि थाखाय आं मोनसे गान जा खननो लुबैदों सना, नों राजिबा आं खननोसै। औ दे खनदे ना सना। तुझे देखा तो है जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में खो जाए हम, तुझे देखा तो है जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम,
पहाड़ों फूल बरसाओ मेरा महबूब आया है मेरा महबूब आया है पहाड़ों फूल बरसाओ मेरा महबूब आया है I can be your hero baby I can take away all your pain You take my breath away Ayo जा मोजां गान खनखायो नोङो आंनि मेब्ला सना मासे मोजां गान खननो रोंगौ नोंलाय जा मोजां जाखादों आरो आं मोनथिबायनो आंखौ जा मोजां मोनखायो होननानै सना आङो मासे खाफाल गोनां दे जे नों बादि अनसुला हेन्डसाम मोजां बयफ्रेन्ड मोनबाय आङो एखमबा दुखुसो मोनलायलायो जे आङो मा मोजां खामानि मावामोन जे नों बादि अनसुला एसेबां मोजां बयफ्रेन्ड मोनबाय दुखुसो मोनलायलायो आङो एखमबा दुखु दाजालै सना जों सानैजों लोगो मोनलायलायखानांगौमोन ओंखायनो इसोराबो जों सानैखौ लोगो मोनलायहोखाबाय आरो आंबो बेसेबां खाफाल गोनां जे नों बादि बिउटिफुल आरो अनसुलि गार्लफ्रेन्ड मोननायनि थाखाय आंनाबोथ' खाफाला जोबोद मोजां जे आङो नोंखौ लोगो मोनबाय I love you गावदां सना I love you too मेब्ला सना हाय जाथि मारै दं खबर सबरफ्रा मोजां ना मोजां लावदुम नोंहालाय आरो नोङो मेब्लाखौ माब्लानिफ्राय सिनायो मेब्लाखौ उन्दैनिफ्रायनो सिनायो क्लास 3निफ्रायनो लोगोखामोन जोङो जिगिरि दसखामोन आरो दाथ' नै कलेजावबो लोगो ओमफ्राय नोंहालाय जाथिखौ मालानिफ्राय लोगो मोनलायलायामोन कलेज हाबजेननायनिफ्रायनो लोगो जोङो लावदुम एखे क्लासावनो दङ आरो बे समनिफ्रायनो जोङो दा बेस्ट फ्रेन्ड जानानै दङ मोजाङानो दे ओमफ्राय नोंजों आंहा फेसबुकआव फ्रेन्ड दंलै नोंहासो आंखौ सिनायोना सिनायाथाय आंना फेसबुकआव नामाबो लावदुम नङा लेरिसो लादो आङो नंगौ नामा मोजाङानो बिदिबालाय आंबो नोंखौ दिनैसो नुबाय नालाय लावदुम मेब्लाजों फैफानायखाय सिगां नुफेराखै नालाय फेसबुकआव नायबाय थायोथ' आं नोंनि पिक्सफोरखौ मोजां मोजां फट' हगारथारो नोङो नंगौ नामा दे थेंक इउ लावदुम इउ आर मस्ट वेलकाम जेबो नङा दे ओमफ्राय आङो नोंनो कमेन्टसो हरनाय जाया फट'फ्राव लाजिनानै आरो कमेन्टसावबो ब्रेव सेंग्राफ्रानो थाम्फै बादि हरथारो नालाय बेबादिनो 100 200 बोरै हरनो लाजिलायबो लाङो आरो नायसनखानाय नङा साननानै आङो फेसबुकआव कमेन्टस हरनाय जाया आरो नोंनि फट'फ्राव नाथाय आङो इनबक्सआव मेसेजखौ हरनानै दोनदोंमोन दा सिगाङावहाय इनबक्सआव बिदिनो मेसेज मोननै मोनथामसो हरनानै दोनदोंमोन दा आं नोंनो बिदिनो हाय हेल' हरदोंमोन खोमा ओमफ्राय नों नायसनाखै खोमा नोंबो बिजिमोन खोमा मेसेजखौ इनबक्सआव बिदिसो आरो दे होमबालाय दा मोनायाव नायगोन आं नोंनि मेसेजेसफोरखौ ओमफ्राय रिप्लाय हरगोन आं नोंनो लावदुम औ दे हरनानै दोनबानो जाबाय जाथि रिप्लायखौ आंबो दा मेसेज हरगोन नोङो रिप्लाय खालामहरबानो जाबाय बेबादिनो आं नोंनि पिक्सफ्राव बारा कमेन्टस हरनाय जाखाया आं सानो नोङो नुसनखानाय नङा होननानै एथ' बुरजा कमेन्टसावलाय बोरै नुसननो ओंखायनो आङो इनबक्सआवनो नोंखौ खबर सबर लाहरगोन बेबादिनो नोङो रिप्लाय खालामहरबानो जाबाय मोजां गाज्रि दे जागोन लावदुम दाथ' सिनायलायखाबाय जोंबो नोंबो आं बादिनो फ्रि एन्ड फ्रेंकखा बेनिखायनो मोजां मोनदों आङो नंगौ नामा जाथि औ आङो फ्रि एन्ड फ्रेंकखा बेबादिनो गोसोआ आंना खुला खुलिखा जायजों मोजां बेजों मोजांखा बेबादिनो आंनि गोसोआव जेबो मैला गैखाया आरो बिदिनो खुला खुलि रायलायखायो आरो नोंखौबो मोजां मोनदों आङो बेबादिनो फ्रि एन्ड फ्रेंक बिहेभियारखाय खुला खुलि रायलायो नोंबो मोजाङानो बिदिनो आङो सिदा सिदिखा आरो मोजांजों मोजांखा आंनि गोसोआव जेबो लाखोमानाय गैया आरो आङो नोंखौबो बेबादिनो सिदा सिदि फ्रि एन्ड फ्रेंक आंजों रायलायनायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों औ माथो बिदिनो जाखानांगौना औ जाथि बेबादिनो जाखानांगौ बेबादि जाबासो गोजोन जायो जिउआ आरो बे जिउआ खनसेल' अनलि वान लाइफ बे जिउआव जोङो हेपि आरो बेबादिनो अनज्लायनानै थानांगौ बर'जों बर' नङा होनबा औ नङाबा इउ आर राइट लावदुम सना बेहायनो थाबाय थानोसै नामा दसे जिरायला नामा नांथ'ला सना बेहायनो जा मोजां मोनखादों नोंजों रायलायबाय थानो
आरो नोंखौ नायबाय थानो जा मोजां मोनदों दिनै मेंनायबो मोनाखै जिरायनोबो लुबैयाखै आङो। बुवा माथो सना नोंनि साननाया आंनि साननायजों जोबोद मिलायथारोलाय। औ ओंखायनोथ' जोङो मोजां मोनलायलायो ना। सना बिदिबा बेहाय जिराय मारला नामा? नांथ'ला सना बेहायबा सोर सोर जिरायलांदों बेबा सोर सोर गाखोलांदों बेबा बे भाइरास बोथोरफ्रावबा दांदेर दुंदेर खालामजालाना सना बिराद गिनांसिगौ ओंखायनो जानला मानला जिरायलाबायनानै लाब गैला। आया नङाबा सना नों थिगखौनो होनखादों। नों खिथाया होमबा जिरायलाबायसिगौसोमोन आङो। सोर मोनथिगौ सोरनि देहायाव जानानै दं बोरै मोनथिनो बेबादि बोरैथो दैजालाबायनो नोंखागौ नों होननाया। औहाय सना गिलु बालुनो मा जाबाय थाखोथाय बोथोरफ्रानो थिग नंला। माथो होनबावनो सना गावबा गावनो सेफ थानांसिगोन। नै माथो मोनाबायानो खोमसि जाबायानो जोंहाबो न'आव थांनांसिगोन नङाबा दा सोरबासो होनफैगोन लकडाउन बोथोराव मा आखाइ हमबाय थादों बिसोरलाय मानिया रुल मानिया 1 मिटार डिसटेन्स फालिया होनजालाबायगोनलै सना जोंहासो। ओंखायनो जोंहाबो थांनांसिगोनानो। औ नंगौथ' आरो सना थांनांसिगोन दसे उनाव। औ दे सना। भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना बे गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटोनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनानै लादो। औ लोगोफोर नोंथांमोना गावदां थिननाय बादिनो खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामलांदो। गोजोन्थों।